माने मैदेराहाय मोनसे जायगायाव दलर दंबाय थायोमोन बेनिफ्रायहाय ससे खारबोदों बियो हाग्रा गेजेरनिफ्राय ससे खारबोनानै लामा मोनसे फिसा दंमोन हाग्रायावनो बे लामा फिसाखौ ससेखौ बारस'दों बारस'नायखौहाय नुहुरनानै बै सासे सावथाल आरो बे थैनाया बे सावथालाहाय फैनानै बेखौहाय माबा फैदों आरो मा होनो नायनो होननानै खारबोदों आरो बे नायनो होनना खारबोनायावनो बे मैदेरा ससे बारस'नानै ससे लामा ससेयाव थादोंमोन ओमफ्राय थाथ'नानै उल्था गिदिंनानै गाबख्रावनानै होसोफिनदों आरो होसोफिननानै माखासे मानसिफोरबो ओरैबो दङमोन नालाय बेंनाय बायदि थानाय बायदि मानसिफ्रा जाखादों ओमफ्राय बेयावहाय बे माखासे ओरै सानजा साइडनियाबो खारदों सोनाब साइडनियाबो खारदों ओमफ्राय बेहा माब्ला सौग्रावफैखो बेखौहाय फात्ता मोनासै आरो जोंनि बर' मानसियाबो सासे बेयावनो हाखराव गोग्लैलांलायनाय जादों आरो गाब्र'नानै गोग्लैलांबाय बेखौहाय बेहा बासायनानै नैबे सावथालखौ गिदिंफिनना खारनायावहाय बेखौ सौग्रावनानै लोगो मोननानै बेखौ नाफ्लेना गाथारना गालांनाय जादों मथा मथि 1टासो टाइम आरो औ दाबोथ' मैदेरा दङ बेहाय मैदेरा दङ औ दाबो हाग्रायावनो बेसेबांसो समाव फैदों होननानै नोंसोर बियो मोनानि थांनाय औ मोनानि गेजेरावनो मोनानि समावनो फैदों आरो मैदेरा हाथाय गोनां दं हाथाय गिदिर औ दासिमबोथ' थाङाखै दासिमबो थाङाखै बे फरेस्टआबोथ' होहरनो हायाखै दा होहरनो हायाखै माने बबेनिफ्राय फैदों होननानै सानो नोंसोरलाय बेखौथ' बबेनिफ्राय फैदों जोंथ' बेखौ दा बुंनो हाथ'ला बाहाय गामिनि साखाथि फाखाथि माइ माबा माबिफोरखौ आबाद माखासे औ साहा बागान गय बागान बेफोरखौ माखासे आबादखौ नस्थ' खालामलांबाय ओमफ्राय रावनिबो न'खरफोरखौ एसेबां खहा खालामाखै सोरनिबा बेरा थेरा बेफोरखौ गाफायलांनाय गासिलांनाय बेफोरबायदि जाबाय आरो बे गामिखौ मा होनो साखाथि फाखाथि गामिफोरखौ बे माने सेटनागुरि गामि ओमफ्रायो नैबे दावागुरि गामियावहाय दा दंफैयो आरो सेटनागुरिनि आन्दारावनो गोग्लैखायो दावागुरिया बेयावहाय दंफैयो आरो दा बिनि सिगांथ' फैफेरामोन बाहाय मैदेरा फैनाया देग्लाय फैफेरखायाखै थांनाय बोसोराव फैदोंब्लाबो ओरैनो साइड गिदिंनानै थांदों आरो ओरै सालाकाथियाव मानसि बुथारहैलायनाय जादों थांनाय बोसोरावहाय बेफोरबायदि बेवहाय मासे मैदेर फैनानै दं सेटनागुरि दावागुरि एरियायाव दा हाग्रानि ना अबेनि जों मिथि मोनाखै दाबो मोजाङै दा बेवहाय दा मानसिफ्रा बयबो सोरबा नुनाय सोरबा नुयैनि खोथा दं नालाय नायनोबो लुगैयो गामिनि मानसि ओंखायनो बिराद गावखौ गाव सिन्था खालामनांगोन जाहाथे एक्सिडेन्ट जायै बादि बिनि आवगायबो सासे मानसिखौ माबा खालामखांबायनो एक्सिडेन्ट खालामबाय जाहाथे बे जेरै दं एरैनो थाथों दाहाय आरो मोनायावबाथ' बे डिस्टार्बबो खालामगौ बिदि दावराव दावसि खालामबा जों गावखौनो गाव सिन्था खालामनांगौ गावनि जिउखौ गाव सिन्था खालाम खारन बे अमात जिनिस बेवहाय रावबो हमबाबो मिथिनाय नङा बे थांबाबो मिथिनाय नङा बे ओंखायनो दा जोङो जेरै दं ओरैनो थाथ'थों होननानै गामिनि मानसिफोरखौ जों आह्वान खालामदों आरोखि दा जोंथ' मिथिगौ जों सेरमांगा दैखौ बारबोदोंल' होननानै मिथिगौ एखन कसिगावनिफ्राय फैदों ना जेनेबा मा बेंगलनिफ्राय फैदों ना अबेनिफ्राय फैदों बेखौथ' जों मिथिला गावबागाव एरियाजों गावबागाव नालाय जोंबो दा जोंना रेन्जआ जाबाय डिभिजना जाबाय हल्टुगाव डिभिजन रेन्जआ जाबाय जोंनाथ' आंना प्रटेक्सन ओमफ्राय दं जोंनि गौरां रेन्ज दं दा बेनोल' पाब्लिकफोरखौ जोंनि रायजो राजाफोरखौ जाहाथे आह्वान खालाम बिसोरो खाथियाव दाथां बा खाथियाव दानाय बेफोर अमात जिनिस जाहाथे जेबो फैदों होननानै बुंनो सानो नामा नोंथांमोना बेखौथ' आदाराथ' दा अभाब जाया जानो हागौ जों मिथिनायाव आदार अभाब जाया दा आदारनि खोथाखौ जों होनला बे जि मिथिगौ बे फैनाया मानो फैदों गावसोरसो मिथिगोन आरोखि अमा बुस्थुखौ जों बोरै मिथिबावनो दा हाग्रा बेफोरनिफ्राय माबायदि दा जोङो नायनोसै दा गोजौनि जोंनि डिअफ'फ्रा होनदों आरोखि नेथ' नांगोन दा बे सानावथ' नों हाया बा मोनायाव जुदि गाव थांबा थांबाय थाङाबाथ' गाबोन मोनसे नङा मोनसे बेबस्था जागोन होननानै जोंनो मिथिहोदों मैदेरा हाथाय गोनां नामा हाथाय दङ गेदेर जागोन सोरबा फिनाय जानो हागौना ओरैनो हाग्रानि दा बेखौथ' मोजाङै मिथिला दा जाय नुदों बिसोरथ' होनदों बेल दंना मा दं होनदों जायखिया बे जाय नुग्रा जाहैबाय सोरबा गिनानैबो नुदों जानो हागौ सोरबा ओरैनोबो नुदों जानो हागौ बेवहाय डिपार्टमेन्टजों जोंथ' दा जेबो बुंनो रोंनाय नङा दा सासे मानसिखौ जे एटाक खालामनाय जादों बा थैदों लकिराम कुदु होननाय बे माब्रै जानाय दा बेखौ जों गैयामोन बे समाव जोंखौ लिंहरनायानो बहुद बासबारि होनदों जों दा मिथिदोंसो आरोखि दा पुलिस फैना लांबाय होनदों दा जों नुफैयाखै आरो बे बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अदालगुरि जिल्ला रौथायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज शोरूमआ लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशेल अफार खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब बे स्पेशेल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन